खुलुमबाय आं कातिराम बर' 25 नं बागानपारा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दिनै भारत नाङै लोगोसे जोंनि आसाम आरो बिटिसि ओनसोलावबो माने जेरैबायदिहै COVID-19 माने बारायनो थांगासिनो दोङो दा बे हिसाबै बेयो जोबोद दुखुनांथावै बारायगासिनो दोङो दा बेनिखायनो नैबे 18 मेनिफ्राय आरोबाव जे ब्रैथि खेबनि थाखाय जे लकडाउनखौ बारायनो थांगासिनो दोङो आरो बे समाव जोङो लकडाउननि जिखिनि नेम नितिफोर दोङो जिखिनि रुलफोर दोङो बेखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन जोङो गोबां समाव बेनि रुलखौ मानिनानै सोलिनायखौ जोङो नुनो मोनाखै आरो बेराफारसेथिं जोंहा गोबां जोंनि लाइमोनफोरा जोंनि माखासे बाय बाहागि सेंग्रा सिख्लाफोरा आसामनि बाहेरायाव दोंहैयोमोन गुबुन गुबुन खामानि मावनानै दा बिथांमोनाबो न'सिम माने गिदिंनानै फैफिननो नागिरदों दा बिथांमोनखौ जोङो बरायनानै लादों नाथाय मोनसे खोथाखौ बिथांमोननिसिम खावलायनानै दोनखानो नागिरदों दा मेडिकेल साइन्सआ COVID-19खौ होबथानायनि जिखिनि राहाफोर बे राहाफोरखौ जाहाथे जोंनि गुबुनाव थानाय जोंनि लाइमोनफोरा जोंनि बिदा फंबायफोरा जोंनि बिब' बिनानावफोरा जाहाथे मानियो दे फैनानै बिथांमोना हेल्थ चेकआप खालामनाय गाव थाखोमायालासिनो माने हेल्थ चेकआप खालामनाय आरो लोगोसे जिखिनि माने COVID-19खौ होबथानायनि जिखिनि माने राहाफोर जेरैबायदि मास्क गाननाय आरो माने मोजां साबोनजों आखाइ सुनाय सेनिटाइजार खालामनाय आरो जिखिनि माने जायखौ माने जिखिनि समाजारि जानथाय होननानै बुंदों बेफोर जाहाथे बेफोरखौ मानिनानै सोलियो आरो जोंनि नैबे ओनसोलखौ जोंनि बिटिसि ओनसोलखौ जोंनि आसामखौ जाहाथे COVID-19आ गोसारनायनिफ्राय जेन होबथानो हायो दे गुबुनाव थानाय जोंनि बिदा फंबाय बाय बाहागि लोगोसे बिब' बिनानाव बिथांमोननिसिम मोनसे आं गुरै खावलायनो नागिरदों दे इटिमेडे माने आसाम सरकार बा गुबुन गुबुन सरकारा गावबा गावनि न'खराव फैनो थाखाय जिखिनि सुबिदाफोर बे सुबिदाफोरखौ होनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो फैगासिनोबो जोङो ट्रेनजोंनो होन बा माने बासजोंनो होन माखासे गुबुनाव थानाय गुबुन रायजोआव थाहैनाय बिथांमोना फैगासिनो दोङो बे फैनायनि उनाव जाहाथे बिथांमोना फैनानै थोंजों गावनि न'आव थाखोमा फैयालासिनो माने COVID-19खौ होबथानो थाखाय मेडिकेल साइन्सआ जोंनो जिखिनि बिथोनफोर होदों बिथांमोना फैनानै थोंजोङै जि हेल्थ चेकआप खालामनानै जिखिनि क्वारेन्टाइन सेन्टारफोर बा क्वारेन्टाइनाव थानाय बे 14 सान बे क्वारेन्टाइनाव थानाय बेबस्थाखौ जाहाथे बिथांमोना खालामो बेखौ बानाङा खारन बेखौ जुदि बायोब्ला बे गावजों लोगोसे न'खरजों लोगोसे ओनसोल बे COVID-19जों माने साग्लोबजागोन दा बेनिखायनो गावखौनो दोनखोमायालासिनो गावखौनो थगायालासिनो जाहाथे मेडिकेल साइन्सआ बुंनाय रखम हेल्थ चेकआप खालामनानै क्वारेन्टाइन सेन्टारफोराव थायो आरो क्वारेन्टाइन सेन्टारखौथ' जोङो नुजोब्बाय जायगा जायगा खालामदों बेवहाय जेबो माने गोनो गोथो जानांगौ गैया गावबा गावनि न' खाथियावनो थानो मोनगोन दा बेनिखायनो बे क्वारेन्टाइन सेन्टारफोराव जेन थानानै COVID-19खौ गोसारलानायाव माने जोंनि बिब' बिनानाव जोंनि बिदा फंबाय जों गासैबो जाहाथे होबथालायनो हायो गुबुननिफ्राय फैनाय आं गासै सुबुंफोरखौ आङो खावलायबाय आरो बिथांमोना हेल्थ चेकआप खालामनानैनो